plastic kok kete bentuknya gurka खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनैनि समावबो आङो नोंसोरजों नैबे दावराव दावसिनि सायावनो फंनैसो बाथ्रा सावरायलायनो मेसेज शेयार खालामलायनो थाखाय आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जोबोद दुखु मोनदों रायजोफोर गावनि हारिनि जायगायावनो गावनि हायावनो गावनि हारिया बेबायदि गुबुन हारिजों नासयजानाय बेखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों। फरेस्टनिफ्राय फरेस्टनि मानसिफ्रा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा इलिगेलि हाबसननानै थानाय इनक्ल'ज खालामनाय आयेन बेरेखा हा आवग्रिनाय बेबो गुबुन गुबुन जातिफोर दा बिसोरखौहाय मोजाङैनो बिसोरो एरख'नो हाखाबायमोन। नाथाय सोरनि दैदेननायाव बबे जातिनि दैदेननायावहाय बेबायदि एसेबां अयथासार थासारि सोमजिखो आं रावखौबो पार्टिखौहाय सोंखारिनो सानाखै। जों बर' हारिया सिरि मोननायनि सम जाबाय। जोंखौहाय नासयनो नागिरगासिनो दङ बिसोरो। दिनै दायानो गैयामोन आरो बे जेरैबायदि बिसोरो बिगुर गोसोमफ्रा ससियेल मिडियायावहाय एकदमबारे नंथारै बाथारै बाथ्रा फोसावनानै होदोंना बे गासिबो नंखायजोब। नोंथांमोना खोनासं फरेस्ट डिपार्टमेन्टनि DFOआ मा बुंदों नोंथांमोना मोजां खोनासं ससे। भित्तिहीन कुनु प्रमाण गैया। जोङो बिसोर हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामदों होनदों बेखौबो चेक खालामबाय बेबो नङा। बे मेकिं स्टाफखौ बदनाम खालामनानै बोरै बे चान्सखौ मोनो गन्दगल खालामनो बे ओरैनो मेकिंसो कुनु प्रमाण गैया बाहाय। मैया जानाखि जोङो पसिसन हमदोंमोन बेखौ जोङो सिकिउरिटि बनाव हगारफिनदों। बिसिनि लिडार फेमिलिफोरनिफ्राय सिकिउरिटि लानानै जे जोङो हाग्रायाव थालिया जोङो बाहेरायाव ओंखारबोसिगोन बेबादि जों माबाखौ लानानै सहि उइटनेस गासिबो लाजोबनानै जों बिसोरखौ माने जिम्मायाव हगार हरनाय जादोंमोन। चेप्टार क्लस बे जोब्बाय फैनो नांला बिसोरो। बेबादि बे असिलायै बे घटनाखौ लानानै बिसोरो दिनै माने फुंनि 9टा साराय 9टानि गेजेराव बेबादि घटनाखौ खालामफैबाय। मा मा खहा जागोन नोंथांमोननि मावख'नि खहाथ' गासिबो खहाखौनो खालामजोब्बाय। गारि डिपार्टमेन्टेल गारि गंथाम सावबाय बिसोरो आरो स्टाफफोरनि कार दंमोन बेखौ सावबाय। स्टाफफोरनि बाइक दंमोन सावबाय। फाइल पत्र गासिबो फार्निचार डेमेज खालामबाय। नोंथांमोननि बाहायग्रा जिखिनि आगजु माबा सिलाइ कम्पिउटार नस्थ' खालामबाय। सिलाइबो बिसोरो माने गंब्रै सावबाय आरो गंसेयाथ' मिसिं जानानै दं। इमिउनेसन्स माखासे मिसिं जानानै दं। मा आयेन लागोन नोंथांमोना बिनि सायाव? जोङो बिनि थाखाय दा 39 बेटेलियन्स लाबोगासिनो दं बाहाय थासिगोन। ओमफ्राय एडमिनिस्ट्रेसननिफ्राय जोङो सहाय लागासिनो दं। जोङो जायफोरनाखि कालप्रिट्सफ्रा दिनैनि घटनाखौ गथायबाय जोङो बेखौ राहा लागोन। बिनि सायावथ' केस होनायनि बाथ्रायानो गैला गासिबो मिथिजोबखाजोब्बाय। एडमिनिस्ट्रेसना गासिबो गावसोरनो स्पटआवनो मिथिजोब्बाय। थेवबो जोङो फर्मेलिटिसखौ अबजार्भ खालामनानै जों होगोन। मानि थाखाय खालामदों होनना सानो नोंथांमोना जुदि मैयानि जाथायजों लोब्बा गैयामोनबा दिनैनि बे सोरनिबा थुनजुलायनायाव इन्टेनसनेलि बिस्रा सिं सिं माबा मोनसे दंखायो बिनि थाखाय बे घटनाया दिनै जानो मोनदों। आरो नै सासे हिनजावनि बुंनायखौहाय नोंथांमोना खोनासंबावनो हागोन। बे हिनजावा बेसेबां नंखाय बुंदों नाय अब्ला जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन खोनासं मा बुंदों बियो।
যোনটো নেকি এভিকশ্যন হৈ আছিলে এই এভিকশ্যনত মানে এভিকশ্যনৰ ক্ষেত্ৰত মানে কিছুমান পুৰুষক 25-26জন পুৰুষক মানে উঠাই লৈ আহিছিলে ফৰেষ্ট অফিচত তো তেখেতসকলৰ হাজবেণ্ডক উঠাই লৈ অহাৰ কাৰণে মহিলাহঁতেও তেখেতসকলৰ লগত আহিছিলে কিন্তু এনেকা মানে ফৰেষ্ট অফিচাৰবিলাক যোনে আছিলে ডিউটিত যোৱাকালি এনেকৈ কৰিলে সিহঁতক মানে বেলেগ এটা বন্ধ কোঠাত ৰাখিছে আৰু সিহঁতক মানে যোনটো নেকি মানে মহিলাবিলাকৰ প্ৰাইভেট পাৰ্ট হয় তাতে ধৰা হৈছে আৰু কিছুমান 3জনৰ মহিলাবিলাক মানে গুৰুত্বভাৱে মাৰা হৈছে তো এই নিন্দনীয় ঘটনা লৈ কিনি আজি মানে বহুত ইমোচনেল হৈ কিনি মানুহকেইটা ইয়াতে আহিছে আৰু এইটো আহি ইয়াতে মানে ফৰেষ্ট অফিচটো ঘেৰাও কৰিছে লগতে আৰু আমি মহিলা সংস্থা হৈ কিনি ইয়াতে এইটো কাৰণে আহিছোঁ যে আমি যোনবোৰ মহিলাবিলাক মানে এই কিবাটো হৈছে মানে নিন্দনীয় ঘটনাটো যোনটো মহিলাবিলাকৰ ওপৰত হৈছে এই ঘটনাটোৰ কাৰণে আমি আহিছোঁ আৰু তেখেতসকলক মানে উচিত ন্যায় পাব লাগে কাৰণ আমি আজি সকলোৱে গম পাওঁ যে আমি এটা মানে কি কয় গণতান্ত্ৰিক মানে দেশত আছোঁ আৰু এই গণতান্ত্रिक দেশত থকা সত্ত্বেও মানে আজি মহিলাৰ কাৰণে ইমান প্ৰটেকশ্যন दा जों बयबो खोनाबाय दा जोंनि बर'नि फरेस्ट डिपार्टमेन्टनि DFOआ मा बुंखो आरो बे हिन्जावा मा बुंखो दिनै बे हिन्जावनि बुंनाय मथेब्ला बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि DFO बुंनाया माने गासैबो सैथो आरो बे हिन्जावा थगायदों मिथिबायना DFOआ जेरैबायदि सैथो खोथाखौ बुंदों नाथाय बिसोरनि मानसिनि गेजेरावहाय बे सासे आइजोआ जों साफ्रोमखौबो थगायदों जोंखौहाय नारसिननो नागिरदों बिसोरो दानिल' नङा सिगांनिफ्रायनो जोंखौहाय नासयनो खाबु लागासिनो दङ जों बेखौ नोजोर होनाया मोजां जों गावनि हायावनो जुदि बिसोरबायदि मानसिजोंहाय नासयजायोब्ला बिसोरबायदि मानसिजोंहाय जोङो अफिस बुख्रुबनानै होजायोब्ला अब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो लाजिथावनासिन मा दङ जोंनि सायावहाय रायजोफोर ससियेल मिडियायाव बिसोरो जोंखौहाय बर'फोरखौहाय गोबां बायदिसिना बुंगासिनो दङ बायदिसिना बिसोरो बदनाम खालामगासिनो दङ मिथिबायना नाथाय जोंनि बर' हारिनि माखासे थौले गोसो लानानै सानग्रा नेर' माइन्डनि मानसिफ्रा उल्थां फाल्थां कमेन्ट होबाय थानाय आङो नुनो मोनदों बेबायदि दासान हारिया जोबस्रांगोन जुदि बेफोरबायदि जायोब्ला मिथिबायना जों खौसे जानायनि सम सफैबाय जोंखौहाय नासयग्राया हिसाब गैया आसामावहाय मिथिबाय बर' हारिखौहाय नासयग्राया जोंनि बर'नि जायगायावहाय हिसाब गैया बेनिखायनो बर'आ खौसे जा जुदि बर'आ खौसे जानो रोङाब्ला अब्ला बर'जों बर' जुदि आरोबाव होसोलायबावनाय जायोब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि जोबस्रांनाया बारा गोबाव सम नांनाय नङा जुदि बिसोरनो बेबायदि जोङो खाबु होयोब्ला अब्ला जोंनि फरेस्टखौहाय बिसोरो सेनानै लाजोबोब्ला अब्ला इयुनावहाय जोंलाय बहाथो हाबनो रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो आं सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों जों हाखौहाय गुबुन हारिनोहाय हगारनो नांला आरो गावनि हारियाबो बुजिनांसिगौ जे जों हाबोब्ला बिसोरबो हाबो बेखौहाय जों साननो रोंनांगोन बेयाव गोरोन्थिया जोंनि बर'नि माखासे साननो रोङै सानगोथे मानसिफोरनि थाखायबो गोरोन्थि दङ रायजोफोर मिथिबायना जोंनि बर' जाथिया जुदि जोंनि हारियानो जुदि आवगायग्रोआब्ला बिसोरो माब्लाबाबो आवगायनो हाया बिसोरखौ जों होख'जोबनो हायो नाथाय बिसोरजों लोगोसे जोङो बर'खौबो होनांगौ बाध्य जानानै फैयो बेनिखायनो एसे सिन्था खालामलाय बयबो सिन्था खालामलाय दिनै थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जानो हमगासिनो दङ नोंथांमोना नुखादों दा बेयावहाय जायनो मोननो सिल्लाय लानानै खारनाय बेथ' आयेन बेरेखा आयेना बेखौ थिना आरो बियो आयेननि बेरेखा बेखौहाय माब्लानि समाव हमो जेसेबां हायो एसेबांनो गोख्रै फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया आसाम पुलिसनि आखायाव गथायनांगौ बेखौहाय आं आसा खालामदों रायजोफोर जों गावजों गावसो नांलायलायबाय थायो नाथाय गुबुन हारिया जुदि माबा मोनसे खामानि मावोब्ला बेखौ जोङो जेबो खालामनोनो हाया जेबो जोङो हेंथा होनो हाया दिनै जों नुदों रायजोफोर लोब लोब फैनानै रानिखाथानि फरेस्ट रेन्ज अफिसखौहाय बुख्रुबफैबाय गारि सावनानै होफैबाय लेपटप बायदिसिना बुफाय बुसि खालामनानै होबाय टेबोल बेन्च गासैखौबो थेर बेथेर खालामजोब्बाय सोरनि गोहो मोनखो बेखौहाय मावनो थाखाय सोर दङ सावथालफोरनि गेजेरावहाय बेखौ गोख्रैनो हमनांगौ
आंनि साननाय मथेब्ला बे सावथालफोरनि गेजेरावहाय सोरबा एरनानै होग्रा आरो गाज्रि समयसा थासारि खालामग्रा बिसिनि गेजेरावहाय दङ। बेनिखायनो बेखौहाय थाबैनो हमनायनि लाहार फाहार खालामनांगौ जोंनि सरकारा। उन्दुनानै थानो नाङा माब्लाबाबो। दिनै आं माखासे मानसिफोरखौ बुंनो सानदोंमोन, सिरियै दङ, खुनु राव होआखै, आवाज थिखाङाखै रायजोफोर। नामखौ आं रावखौबो बुंथ'ला, नाथाय बेयावहाय पलिटिक्स गेलेनायनि सम नङा। जोङो गावजों गाव गोरोबज्लायनानै खौसे जानानै जोङो बिसोरखौहाय दबथायनांगौनिसो सम जानानै फैदों। जों फरेस्टखौल' लामा नायनानै जोंहा जेबो जाया, मिथिबायना? फाखाथिनि रायजो राजाफ्राबो फरेस्टजों लोगोसे थाफानानैहाय सोमावसारनांगौ, ओंखारफानांगौ, जुजिफानांगौ। अब्लासो बिसोरबो गिगोन। नङाब्ला पाब्लिकआ खावसे, ओरै मा होनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा खावसे जानानै थायोब्ला बिसोरबो गिनाय नङा। बेखायनो पाब्लिकआबो ज' होसोफानांगौ बिसोरखौ। जोंनि हायावनो जोंखौ होसोनाय, जोंनि हायावनो जोंनि लामायावनो जोंखौहाय थाबायनो होदलायै, माबायदि बबेनिफ्राय इसेबां गोहो मोनखो बिसोरनो ना रायजोफोर? नोंथांमोनाथ' नुदों, थांनोनो होबावाखै लामाखौनो। एसेबां दादागिरि जोंनियाव फैनानै जोंनि हायावहाय मावै दाङै जानानै मेजेमा बारा जाबाय, बांद्राय मेजेम बह्रा जाबाय बिसोरो। बेखायनो बिसोरखौहाय एरख'जोबनांसिगौ, मिथिबायना? दा बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला सरकारनियावहाय सोनारनांगौ जायो। बे समावथ' कड अफ कन्डाक्टनि सम रायजोफोर ना। कड अफ कन्डाक्ट होनना बुङोब्ला बेथ' जोबनानैबो थांबाय, नाथाय जागासिनो दङ आरो रिजाल्टआबो मोनथ'वाखै। भटनि सम दायो, भटआ दासिमबो जोबाखै। दा बेवहाय आसाम गभर्नमेन्टआ बेखौहाय जेबो खामानिखौनो मावथ'नाय नङा आरो क्लियारलि हगारनानै होखादों बिटिसि सरकारनोहाय। गासैबो पावारखौनो बिटिसि सरकारनो हगारना होखादों। जोंनि भटआथ' जोब्बाय, जों रिजाल्टखौल'सो नेनांसिगौ। दा बेनिखायनो बेयावहाय जोङो उमुकनो थुमुकनो पार्टि लानानै, पलिटिक्स लानानै बेबायदि जोङो बेयावहाय माब्लाबाबो कमेन्ट्सफोरावहाय बेबायदि बाथ्रा दाबुं, मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन? जोंबो होसोनांसिगौ बिसोरखौहाय। बिसोरो आखाइयावहाय बोरला लायो, थिर लायो, आखाइयाव गावग्रा बाथुल लायो। दा लबरखौबो लानो मोना बिसोरो, नाथाय आसाम सरकार, भारत सरकारा बिसोरनो लानो थाखाय मा होनो अर्डार होयो ना। बिसोरखौ लानो थाखाय पारमिसन होयो, नाथाय बेखौबोथ' लानो मोना बिसोरो। लबराबोथ' मानसि बुथारनो हायो ना, मानो हाया? बेनिखायनो रायजोफोर हयथ' सानदों जानो हागौ भारतनि राष्ट्रपतिया द्रौपदी मुर्मु सावथालफोरनि ना। बेनिखायनो बिसोरो बिराद गोहो गोरा दिन्थिबाय थानाय जोङो नुनो मोनदों। ओंखारनांसिगौ बर'फ्रा, ओंखारनांसिगौ, मिथिबाय दा? गोदोनि बायदि ज' जानानै होसोनांगौ। आंथ' बेखौसो साननो दिनैनि समावहाय। दा बेखौबो नोंथांमोना बुंगोन, नों बेसेबांबा गोजानाव थानानै थेवल' बुंनानै जागोन नामा होननानै बुङो सोरबा सोरबाया, मिथिबाय? नाथाय आं नोंथांमोनखौहाय इनकारेज खालामदों, नोंथांमोननि थाखाय मेसेज होदों। जों बिसोरजोंहाय नासयजाबाय थानो जोंहा सम गैया। बेनिखायनो बिसोरखौ जोङो एरख'नांगौ। रावखौबो इलिगेल हायावहाय हाबसननानै थानो खाबु दाहो जोंनि सरकारा। नङाब्ला इयुनावहाय जों बर' हारिया आन्दायगोन रायजोफोर। स' अब्ला रायजोफोर भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन। जायफ्रा आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायबाय, रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय आरो भिडिअ'खौबो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।